हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायलायबाय। जों दिनैहाय एनै फिसाजोआबो ओंखारदों आरोना। जों दिनैहाय अबाव थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था होमबानो मिथिगोन आरोना। जों दिनैहाय उलुसाफोराव थांनो नागिरदों। नोंथांमोना दा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो मिथिगोन। बिदिब्ला जोंनि भिडिअखौ नायलांबाय था। नै साफोरावबो एसे खामानि दं आरोना। बेयाव हाबनानै जों थांनोसै आरो। नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। बा अरखानाया नै लोगोफोर जोङो बेमारिसो नायगोन नालाय ओमफ्राय मेथाइ लाबाय आरोना माबा माबि नै सिंग्रा बिस्कुट पक'रि लाबाय आरोना। बेथिं आलु सब जागासिनो थम थमजों थांगासिनो आरोना जोङो दा। अनजालिबो थांगोन लोगोफोर दा लोगो मोनगोन र' सापुरि मोनैबा। गिदिंबाय मोनफैबाय नै लोगोफोर थाना मोनबाय थाना खाथि मोनबाय आरोना। बेगाव एसे खामानि दं बेयाव हाबनानै थांनोसै आरो। नै लोगोफोर थम थम ड्राइभारा बिस्रा माबा ओरै नाहर खनसे मा होनो लोगोफोर बियो नोंथांमोना मिथिगोन जानो हानाय एस नार्जारिनि बिब' आरोना। जोंनि न' खाथिनिनो आरोना गामि खाथिनिनो जों बिनि थम थमजोंनो फैबाय आरोना। नाम्बार लानोसै दा बेखौ लिंहरफिननाय जायो ना मायो नाम्बार लानि र'। नै लोगोफोर जोङो मोनफैबाय आरोना। बेमारिया ओइ नै बेमारिया नङा मानसिखौथ' बेमारि नुखाया होमबाबो माने बिस्रा सानानै थाबायनो हाया आरोना। गैखाया दासो एसे माबा जाग्रा जाबाय आंखौ एसे जाद्रायाबो होननो हाया आरोना बेमार आजारफोरखौ माला मा जायो बेफोरखौ रावबो बुंनो हाया। हायाथ' आरो बियो मोनसे मिथिंगायारिनि बारहावा होननांसिगोन माथो आरो होनबावनो जेब्ला बिनाव थास नांफैयो बारा अब्लानो मानसिनाव बेमारा सोमजियो आरोना। बिदि ओंखायनो दा खस्थ' मोनदों बारु दिनै एसे मोजांसो जाबावदों रायज्लायनोबो स्रां स्रां हादों गोसोफ्राबो एसे खुलासिन जादों। ओमफ्राय ओरैनोबाथ' माने दरसि आरोना ओमफ्राय दिनै एसे फ्रि जादों आरोना। ओंखायनो एसे मोजाङै रायज्लायदों आं नोंथांमोनजोंबो माने बेरायहैदोंमोन ओंखायनो जोंहानि फिसाफ्रा न'आव फैदों लोगोफोर। नायनो लुगैनानै फैथारबाय आरोना। ओमफ्राय नै जोंना मावथिया होख'बाय साहा फुदुंबाय आरोना। बेथ' हाखाया नालाय ओइ मोजाङै होनोबा होनो बिदि मिथिजायैनो होनाङा। ओरैनो साहा फुदुंदों अनजालि गावदाङा। रावबो सासेबो नुवाबा जेबो नङा नै लोगोफोर पक'रि जानोसै बेमारिनो मेथाइ लाबोनायफ्रा दुखिया अबस्थाहाय बारा दाम खमनि गोजासोहाय जोंबो बेनो नालाय। ओइनिफ्राय सिंग्रा लाबोदो आरोना। बारा बुरजा बेथ' हारसिंखासो नालाय ओंखायनो लाबोबाय आरोना। जाबाय थानो हारसिंनो गोसोबानो ओमफ्राय लोगोफोर फैसोदों आरोना। बिराद मोजां मोनदों हेपि मोनलायलायदों आरोना गोसोआ माने लोगोफोर फैनायखाय। नै लोगोफोर दा जोङो साहा लोंनोसै आरोना। बेनिफ्राय नै केरेलानि मेथाइनो आरो बिसोरा लाबोना दोनफैदोंना बिबोनां फैदोंनो बिदिनो जानायसै आरोना। आं गाखोलांसै साथि गाखोदो नै लोगोफोर सासेयाबो घरिखौ ट्राय नायबाय आरो बिराद मोजां नुनानै। निजे बायनो हाला नालाय बायनोबो हाला मबाइलाव एसे बोरैबा नुयो नङाबा बिराद मोजां समायाहाय लोगोफोर मानसि गोसोम नालाय मोजां मोनदों। दाख्लैनिफ्राय लिंहरबाय थादों फैनो सोलाबाखै ओमफ्राय दिनैसो फैबाय। ओमफ्राय लेंग्रि
गैया थाबायनो हाया नों हमथालायनांगौ माने नङा बोरैबा थारमोन जाबायहाय दे लाना थांसै जोङो बेखौ बिदिनो या हारसिंखाबो ना गासै इन्जय मोनखादों आरो ना लोगोफोरजों जों थानो मोननानै खुसियानो माने मिनिनो ना दुखु जानो दा मिनिनोबो ओंखारो लोगो नालाय ना बांद्राय दुखु थाबाबो बेमारा बांसिन दुखु जागोन ना ओंखायनो मिनिनोबो गोनां जायो थिगानो माने बेफोरबायदियाव दुखुजों दुखु जाफाबा माने बै दुखु जाग्राया बांसिन दुखु जायोना ओंखायनो एसे माबानांगौ माने दसे बेरायहोनानै थांनोसै आरोना जोंबो ओरैनो दसे इखौ नायनो लुबैनासो फैथारदों नालाय जोङो बेनि थाखायनो फैबाय आरो जों दसेबाबो थांथ'ना फैनोसै होननानै हारसिं नै लोगोफोर बाहेरायाव ओंखारबोबाय जों न'सेयाव खोमसि नालाय ओमफ्राय नै हमथालाबायथारदों थाबायनाया मोजांबो हाया नालाय खारनाय नायलाय हायोना हाया बोनो थिनबाय थायो आङो बोनो आंखौ माने बोनोबो आंखौ बोरैना आं बिराद मोदोमा माने हेभि जाना दं जेब्ला मानसिया माबा मोनसे बेमाराव गोलैयोना होमबा बै जेन'बा ओरैनो मोजां समाव जेसेबां गिलिर बेनिफ्राय एसे बांसिन गिलिर जाबावो आरोना मानसिया ओमफ्राय दा आंनि फिगार मोदोमफोरखौनो माने आङो खुद माने हेन्डेल लानो हायि बायदि गिलिर मोनो आरोना दा गिलिर जादों आरो नै लोगोफोर बेमारिखौ जोङो दसे लिंबोलायबावबायसै नै न' खाथियाव बेरायनो थांनि बैसिनाव माने आरो थाबायथाराबाबो गाज्रि जायो ना ओमफ्राय दिनैहाय एसे मोजां मोनखादो माने आङो दहायो माने बैयाव बेलेगाव अजानावबो थांदोंना ओमफ्राय आरो बिजिबो माने टेब्लेटबो जाबाय दंखायो नालाय बेनिखायनो दिनैहाय एसे फिलखौ मोजां गोसोफ्राबो एसे खुलासिन जादों आरोना दिनैहाय आरो जोंबो फैबावबाय एसे गावखौनो गाव माने मोजां माने मोनना लादों आरोना बेनिखायनो थाबायनो फैबाय लोगोफोरजों माने खाथियावसो इनि न' खाथियावनो थांगोन दे दा थांबाय थानोसै लोगोफोर बारा सिन्था खालामनाङा बेबो इउटुबार आरोना मैना अफिसियेल फिसा इउटुबार आरोना दा थांबाय थानोसै फिसा होनोब्ला मा गासिबो जों फिसा गोजाखा फिसा बिदि फिसा नङा लोगोफ्रा सापर्ट होब्लानो गिदिर जायो आरोना लोगोफोरनि सापर्टनि गोनांथि नालाय बेनिखायनो दासो गोदान नालाय फिसा होनफ्लांबाय आङो जों गोदान गोजा आरोना हेड्स खालामजालाबायगोन बिदि जेबो नङा आं गोसोआव गाज्रि लाना फिसा होनाखै आरोना माने बिदि जेबो नङा दे थांबाय थानोसै होनबा नै लोगोफोर दिपालिनाव फैनानै माबानावबो आब' मैना अफिसियेलाव फैलायबावबायसै आरोना साहा लोंखांबाय जेबो नङा जोङो हाखु दाखु ओरैनो दिपालिखौसो दसे नायनो होननानै फैखादोंमोन आरोना ओमफ्राय इयावबो खाथि नालाय इसोरो दसे हाबलांसै होननानै फैबाय आरोना जोङो ओमफ्राय लोगोफोर सापर्ट होलायलायदो आरोना माबा भिडिअ बानायबाबो भिउ फैया इदिबा गोसो गैया जायो बयबो ना ओंखायनो एसे बयनिबो शेयार खालामलायनानै एसे माबा खालामलायदो सापर्ट खालामलायदो आब'आबो मोजां मोजां भिडिअ बानायोना एसेबाबो बिस्रा खस्थ' खालामो बे बांसिन जोंनिसाय एसेबाबो गथ'फोर लानानै ओमफ्राय आब'नि चेनेलाव जाय साबसक्राइबार दङ अननानै आंखौ खालामना होदो आरोना ओमफ्राय आंनिफ्राबो अननानै आब'निखौ नायदोबो खालामदोबो आब'ना मैना अफिसियेल ओमफ्राय आंनिया NBD ब्लग्स आरोना आंनि भिउअर्स नोंथांमोनखौबो बुंहरदो आरोना बे बिथांनि चेनेलखौ एसे खालामना नायदो आरोना सापर्ट होलायदो बयबो बर'जों बर' अब्लासो जौगालांगोन नालाय ना जों थांबाय थानोसै बाय बाय थांनोसै लामा सामाया बारा थिग नङा ओरैनो हरदो बाल खनसे बाय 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 थाव